Oi, mana fैदों sila बेयावलाय ha? Koklingनानै फैदों JCB ब्रा kokling नङा. Mana फैदोंलाय बेयावलाय? आङो JCB नायनो फैदों. ओमफ्राय बेखौ मा खालामनो नागिरदों? माबा दैमाखौ एसे दैया ओरैजाय खुरखाबाय थानायखाय एसे ओरैजाय जावना ओरै हरनो नागिरदों आरो ना. आरामनो माबा ओरैजाय खुरखायै बायदिनो. बिथिं खुरखायै बायदि? दैमाया अबेथिंनिफ्राय फैयो? मोनबेसे फैयो? दैमाया ओरै मोनसे फैयो, दैया ओरैजाय. बिथिं फैयो? मोनसे ओरैखौ बुंनाया मा होनो नैबेखौ मानसि होनो आरो। ओमफ्राय? दा जों मानसियाव जावनाय नायफैदों। जावनानै बेयाव थेस'नानै दैखौ ओरै थिनहरसै आरो ना? हगारहरसिगोन आरो माने। बिथिं? ओमफ्राय बैथिं मा गामि दङ? बेखै खबारि होननाय मोनसे गामि दङ। खबारि? औ। ओमफ्राय बे खबारि गामिथिंनि हाखौ खुरखागासिनो दं आरो ना? औ, ओरैजाय माबा खुरखायै बायदि ओरैजाय दै हरनो नागिरदों आरो ना, ओरै जावनानै माने। ओमफ्राय बिथिं मा गामि दङ? बेखै बङालिपारा ना मा होनो? बङालिपारा? मिथिलाय लाङालै आंहा।